गोजोन मोनाबिलि लोगोफोर गिबियावनो बयनोबो गोजोननाय हरबाय आरो नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोदान रादाबाव बरायबाय। मिजिंथियो नोंथांमोना गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां लाबोदों। नोंथांमोना गुसुं समावनो गासै फिसा गेदेर रादाबफोरखौ मिथिनो हागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गिबि रादाबाव दङ तामिलनाडुनि मादुमालायाव मा 28 मैदेरनि देहायाव मोननाय जादों कर'ना भाइरास। तामिलनाडुनिफ्राय मोनसे गिख्रंथाव खौरां फैदों। मादुमालायनि टाइगार रिजार्भ फरेस्ट ओनसोलाव मा 28 मैदेरनि देहायाव मोननाय जादों कर'ना जिउसा। बेफोरबायदियैनो माखासे मानि मैदेरनि देहायाव कर'ना जिउसा मोननायनि उनाव साननायाव गोग्लैदों तामिलनाडुनि हाग्रा बिफाना। रायजोनि मादुमालाय टाइगार रिजार्भआव मंगलबारखालि मैदेरफोरनि देहायाव कर'नानि आनजाद खालामनाय जादोंमोन होनना फोरमायदों। बे कभिड आनजादाव हाग्रा ओनसोलनि टेभाकाडु हाग्रानि 2 निफ्राय 60 बोसोर बैसोनि मैदेरनि देहायाव कर'ना आनजाद खालामनाय समाव मा 26 बैसोग्रा मैदेर आरो मा 2 उन्दै मैदेरनि देहायाव कर'ना जिउसा मोननाय जायो। मख'जाथावदि माखासे मैदेरनि देहायाव कर'नानि सिन नुनो मोननायनि उनाव बे कभिड आनजादखौ खालामनाय जादोंमोन। नैथि रादाबाव दङ बिपिएफआ मा बुङो आं मिथिया, रायजो राजाफ्रा मा बुङो बेसो आंनि गोनांथि होनना मन्त्रि अशोक सिंहाला बुंदों। आसामनि नोगोर फोजौखां बिफान आरो दै रानसारथाय बिफाननि मन्त्रि आरो क'क्राझार जिल्लानि गार्जेन मन्त्रि अशोक सिंहाला दिनै क'क्राझार दावबायनानै क'क्राझार ब्लक डेभेलपमेन्ट मावखुलियाव पिसिडिसिनि चेयारमेन आरो क'क्राझार खोन्दो जौगाखां बेंखननि गुबुन गुबुन पिसिडिसिनि चेयारमेन, जिआरएस आरो टिसिएलसिनि चेयारमेन आरो गुबुन गुबुन बिफाननि मावफारिया बिडिअफोरजों रायजो सरकारा हरनाय गुबुन गुबुन जौगालु बिथिंफोरखौ मावफुंनायनि सायाव गुवारै सावरायलायो। बे हाबाफारियावनो क'क्राझार सानजा बिधान सभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि, क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि एमेन्डा हाल आरो गुबुन गुबुन बिफाननि गोजौ थाखोनि बिबानगिरि आरो मावफारियाफ्रा बाहागो लायो। बे हाबाफारियावनो क'क्राझार जिल्लानि गार्जेन मन्त्रि अशोक सिंहाला थांनाय समाव क'क्राझार जिल्लानि माबे पिसिडिसिनि सिङाव बेसेबां जौगालु बिथांखिफोरा मावफुंजादों बिनि सायाव सोंनाय फिननाय खालामो। बिनि उनाव क'क्राझार खोन्दो जौगाखांनि बेंखनाव थानाय बिसमुरि ओनसोलाव दावबायनानै सुलु लाहैयो। खौरांगिरिनि सिगाङाव आसामनि मन्त्रि अशोक सिंहाला बुंथियोदि थांनाय बिधान सभा बिसायख'थिनि समाव बिपिएफआ मा बुंदों मा बुङाखै बिनि सायाव आंहा जेबो बुंनांगौ गैया। अदेबानि क'क्राझार जिल्लानि रायजो राजाफ्रा जा बुङो बेखौसो आं मानिगोन, बिनि सायावसो खामानि मावलांगोन होनना रोखा बुंथियो। थामथि रादाबाव दङ थाबायनो लांगोन होननानै लोगोनि 5 बोसोर बैसोनि फिसाजोखौ गारिनि सिङाव जिनाहारि खालामदों दुथां लोगोआ। हादोराव सानफ्रोमबो बारायगासिनो दङ दाय गोनां खामानिफोरा। बेफोरबायदिनो मोनसे मुगैथाव जाथाया जादों हारियानायाव। जाथायखौ फोरमायनाय बायदिब्ला मंगलबारखालि हरनि खमैबो 11 रिंगासोआव लोगोनि न'आव सहैयो बे दुथां लोगोआ। सिगांनिफ्रायनो लोगोनि न'आव थांलाय फैलाय खालामबाय थायोमोन दुथाङा। मैयाबो एखे रोखोमैनो लोगोनि न'आव सहैदोंमोन। नाथाय बे समाव न'आव कारेन्ट गैयैनि थाखाय उन्दै हिन्जावसानि बिफाया मोब्लिबथारनि खामानि मावगासिनोमोन। बांद्राय गरम जानायनि थाखाय उन्दै हिन्जावसाखौ गारियाव थाबायनो लांगोन होननानै लोगोखौ बुंनानै लांफायो दुथाङा। हिन्जावसानि बिफायाबो फोथायनानै दुथां लोगोजों फिसाजोखौ थांनो गनायथि होयो। खमैबो 2 घन्टानि उनाव गारिनि सिङाव जिनाहारि खालामनानै न'आव रावनोबो बुंनो नाङा होननानै सिगिनानै उन्दै हिन्जावसाखौ न'नि मोखाङाव गारनानै थाङो। नाथाय उन्दै हिन्जावसाया न'आव सौहैनाय लोगो लोगो बिमा बिफानि सिगाङाव गासैबो जाथायखौ फोरमायनानै होयो। गावनि फोथायजाथाव लोगोआ बेफोरबायदि जाथाय खालामनायखौ खोनानानै बिफाया समखिखाङो। लोगो लोगो पुलिस थानायाव केस होयो हिन्जावसानि बिफाया। पुलिसआ दायनिगिरिखौ पक्स'क आयेननि सिङाव हमदों। सोमोनांथाव खौरां, खोला आफ्रिकानि 37 बोसोर बैसोनि सासे गोहोगोरा आइजोआ खेबसेनो 7 गथ' जोनोम होदों। खौरांनि बायदिब्ला गसियामे तामारा सिटले मुंनि 37 बोसोर बैसोनि खोला आफ्रिकानि आइजोआ 7 गथ'खौ थांनाय 7 जुन खालि प्रेट'रिया हस्पिटालाव सार्जारिनि जोहै जोनोम होदों। 7 गथ'फोरनि 7निया हौवाफोर आरो 3 हिन्जाव होनना मिथिहोदों। दासिम गासिबो गाहामै दं होनना मिथिनो मोन्दों। बिथां आइजोनि बे खौराङा मुलुगाव सोमोनांहोदों। गिबि खेब 7 जोनोम होना बे आइजोआ गिनेस वर्ल्ड रेकर्ड खालामनो हादों। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। कर'नानि होखानाय खान्थिखौनो नेवसिनानै अरुणोदय स्किमनि भेरिफिकेसन खालामनो सुबुंनि थुबुर जादों। आसाम सोरखारजों फोसावजानाय अरुणोदय आसनिया बिटिसिआव बिसायख'थि आरो माखासे जाहोननि थाखाय गोबाव समनिफ्रायनो दिन्दां जानानै दंमोन। दा बेखौ बिटिसि सोरखारा मावफुंनोसै बुंनाय लोगो लोगो गोबां जायगायाव पिसिडिसिनि सिङाव गामि गामि चेयारमेनफोरखौ लेखा बिलाइ जमा लानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो मंगलबारखालि क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय श्रीरामपुर पिसिडिसिनि सिङाव थानाय श्रीरामपुर जनियर फरायसालिमायाव गोबां रायजो राजाफ्रा सोरखारनि थिनानै होनाय नेमखान्थिखौ नेवसिनानै गोबां सुबुं थुबुर जानायखौ नुनो मोन्दों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला श्रीरामपुर पिसिडिसिनि चेयारमेन बिथां हरे कृष्ण देबनाथआ अरुणोदय आसनिनि भेरिफिकेसननि थाखाय माखासे फोरमान बिलाइ जमा लादों। बिनि थाखायनो गोबां रायजो राजाफ्रा थुबुर जादों होनना मिथिहोदों। बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'निसिम पृथ्वीराज नारायणनि बेरफ्रुसार बिबुंथि।
थामथि बर' गोजोन गोरोबथा बिटिआर गोरोबथानि उनाव नर्थ इस्ट हेरिटेज फाउन्डेशननि डाइरेक्टर पृथ्वीराज नारायण देब मेसआ बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'नि हेंथायै गोख्रों बिबुंथि होदों। थांनाय 4 जुन खालाराव बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया बिटिसिनि गंब्रै जिल्लानि जिल्ला बेंगिरिफोरनो बिटिसिनि मोन 16 बिफाननि जौगालु बिथांखिफोरखौ नोजोर होनो बिथोन हरनायनि सायाव गुवारै नायबिजिरनो खावलायदों। नर्थ इस्ट हेरिटेज फाउन्डेशननि डाइरेक्टर पृथ्वीराज नारायण देब मेस बिथाङा दिनै क'क्राझार सहरनि गौरां फेरि हटेलाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों नर्थ इस्ट हेरिटेज फाउन्डेशननि डाइरेक्टर लाइमोन दैदेनगिरि पृथ्वीराज नारायण देब मेसआ बुङो दि बिटिसि बिसायख'थिनि आगोल सोलायनायनि स्ल'गानजों बिटिसिखौ दखल खालामनो हानाय प्रमद बर'आ बिटिसिनि गोजौ थाखोनि बिबानगिरि आरो मावफारियाफोरनि सायाव फोथायनाया गैयालासेनो जिल्ला बेंगिरिफोरनो बिबान गथायनाया जोबोद दुखुनांथाव होननानै बुंथियो। रोजा रोजा बर' जोहोलावजोफोरनि थैनि दानाव सोरजिजानाय 6 सिडुल बिटिसिनि मोनखानाय गोहोफोरखौ खोमानानै लानो थांगासिनो दं होनना गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुङो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। रायजोआव गोब्राब थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव लामा सामाफ्रा बायफ्लंदों। रायजोआव कर'नानि गिख्रंथाव थासारि, बेनि गेजेरावनो बारहुंखा दैबाना आरिया रायजोनि सुबुंफोरखौ हालाय हाफाय खालामदों। माखासे समनिफ्रायनो थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय दलापारा गामिनिफ्राय रनसाइदाम थांग्रा लामानि खालपार कारामारि गामियाव दैजों खुरफ्लंना बे लामाया गेजेराव थब्लं गब्लंनानै दं। ओनसोलनि रायजो राजाफोरनि थांलाय फैलाय हान्था मेलानि थाखाय गोब्राब जेंनायाव गोग्लैना दं होनना सिडली रेभिनिउ सार्कलनि फिल्ड नायदिंग्रा डिएम बिथाङा गांनै सावगारिनि गेजेरजों फोरमायहरो। रादाबा एसेनोसै लोगोफोर, अन्नानै भिडिअखौ लाइक कमेन्ट खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै बड' एसएम आपडेट इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। उननि समाव जाहाथे आं बेबायदिनो गोदान रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।